अखा फैया मानो जों गावनि नैबे रंजानाय बैसागु फोरबोखौ जों मालाबा बावनो हाखानाय नङा ना। गोदोनिफ्रायनो आगु समनिफ्रायनो सोलिबोनाय आरो दा आं सानो जेरैबायदि नोंथांमोना आंजों लोगोसे सापर्ट खालामफादों रंजाफादों आरोबाव रासिन रंजाबावनो रेडि ना जास्ट बे स्टार्टिंल' ना आरो लोगोसे ओरै आदामोनाबो बाजैमोनाबो बयबो मोसाफाबायसो मोजां मोनगोन दे। आंनि मोनसे रिक्वेस्ट नैबे खुंफुं आफादनि आदा आरो बाजैमोन लोगोसे बैसागुनि ज' मोसानोसो फैदो ज'नो मोनसे मेम'रि थानाय बायदि लोगोसे आरो बिदि समाव फैबाय थाखायाबो नङा होनबा ज' मोसानोसो फैदो बैसागुनि दोंसे स्रायनो फैदो गासै ज'नो दे आरो लोगोसे नोंथांमोनाबो गासैबो मोसाफानांगोन दे। बेसर बिबारनि बैसागुआव माने बर' सिख्लाफोरखौ जोबोर समायखायो आरोना एकदम गाननाय जोमनाय देलायनाय आरो गोदोथ' मा बिबार थुलायोमोन माबायोमोन नामा मा होनो बेखौहाय रिबनबो खालायलायोमोन ना गोदोना माने समायफ्लेजोबखायोमोन आरो बैसागुबाथाय माने दाबो समायो आरो बर' सिख्लाफोरनिख्रुइ बर' हिन्जावफोरनिख्रुइ समायनासिन जेबो गैया आरो नंगौना नङा माने देलायनाय मानाय सबसे समायनासिन नुयो आरोना। दे लोगोसे ज' रंजानोसै खुंफुं आफादनि साफ्रोमबो आदा बाजैमोन आरो सोर दं लोगोसे ज' रंजानोसै दे आरो डरकि लेभेल 2 दे लेभेल 2 साइडल'बा आरो आउटसाइडल' लेभेल 2 वाइट করে দিবা হ্যাঁ वाइट মানে जस्ट आउट आरोखि दे Dari tiga semua sampai satu.